हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै आङो दा न' फोसाबनो नागिरदों नै खोरखिफ्रा बारजों दाख्लै जि बारदोंमोन ना बारहुंखा ओमफ्राय एसे खोरखिफोराव मैला हाबसन जानानै दंजोबो आरो लोगोफोर बेखौनो नै दा न' फोसाबनो नागिरदों आं हिन्जावफोरनि खामानि एसे बेंला हाबजोब्बाय नै बेखौनोसै आङो ब्रासजों माइनाव एरिफ्राबो बिदियावसो हाबै खियो आरो लोगोफोरनि मेरला जायगा दंबाबो बिदियावसो मोजां मोनो खोमा जि माइनाव खि एरि हाबो आरो बेंफोर बेंला हाबसनो सुफुंबाबो खारा खोरखिया बांद्राय मोजां नङा लोगोफोर मैला हाबसोगारो साफा खालामखाजोब्बाय लोगोफोर स्र' नुलायबाय आरो साफानो थालिर गोमोन जानो नागिरदों आङो जि मोनलाबायनानै दंजोबो आरो नै दाख्लै बार बारनानै बिफानो बायदों आरो फांथामसो बायदों आरो जि फिथाइ गोमोन गोनाङानो आरो नै दा मोनजोब्बाय जि गोदै जायो सिनि साम्फा थालिर गोमोन जानोबा गोदै लोगोफोर मोनफ्रुजोब्बाय अयथासार गोदै नै सनाफोर जा गुमैजों आंजों नै बारियाव एसे थाबायफैदों आरो दाख्लैहाय जोङो बन नुलांदोंमोन ना दाख्लै बेरायफैनायाव ओमफ्राय नै दिनैहाय एसे अमा आदार रुनो मोनथावथाव बन लांनो होननानै फैबाय आरो नै जोंनि रबार बागानाव थांफैने दाख्लै बन बायदि नुलांदोंमोन जोङो ओमफ्राय ओंखायनो नै अमा आदार रुथावथाव मोनगोन खोमा साननानै फैदोंमोन आरो दिनैहाय दाख्लै फैनायाव बन नुलांलाबायनायखाय बन लानानै थांसै एसे साया आरामथार आरो सिङावलाय ओइना लेबुआ थायथ'वासै नामा ओइना लेबु बागान ना फैदों ए जोङो बारियाव फैदों आरो गुमैजों आंजों ओमफ्राय बन लांनो होननानै फैदों आरो दाख्लै नुलांनायखाय ओमफ्राय र' दा नागिरगोन आङो एसे थाबायग्रोना बे लेबु बारिखौबो एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो खाजोब्बाय आरो बारा फिथाइ गैथ'वा मोनलाबायदों आरो माखासे खाजोब्बाय नै एसे फिथाइ दङ बन नागिरनानै लांसै जोंहा लोगोफोर एसे गेजेराव हाबनानै नायलाबायग्रोबाय आङो फिथाइ दङ आरो एसे लोगोफोर अमा आदार रुनाय एसे लालायबाय आं दिनैबो बनखौ नै अमा आदार रुथावथावसो लांफैखादों नालाय नै
एसे बजासे लाबाय सनाफोर बजासे बुथुमबाय आरो ओरैनो बारि नायथावथाव बन लांथावथावसो बेरायफैखादों नालाय ओइ नै गुमैया ओइथिंजाय बजासे खागासिनो लानानै थांसै सनाफोर एसे नोगोद थाम्फै दं नालाय बारा थानो हाया आरो नायखौ खाफैदों नै गुमैया आंनिखौ खाना होसिगोन आरो बजासे लांसै जोंहा नै अमा आदारनो गेसजों गोथारबाय ने बायलाबायथारो नै थाराय बिफांजोंसो खानानै लाबावबाय बनखौबो दुरुंबो लाबोआखैमोन आरो दा थांसै नै लोगोफोर न'आव थांसै नै जि आराम जोङो आरो रबाट दालायनि बना ओंखायनो अमा आदार रुथावथाव लांफैदों जोङो नै रुजुनानै लांसै सनाफोर गेस्रेमथारहाय बायलाबायो एसेयावनो आयौ माथो एसे अजनलाय नै लोगोफोर बजासे लेथेब लाबाय आंहा अमा आदार रुनो आरो नै गोरानथार आरो जि मोजां सेरे नेरजै गुमैयाबो बजासे लासिगोन थांसै न'आव लोगोफोर ओरैनो खामानि गैयिखाय अमा आदार रुथावथाव बन बजासे लांफैदों आरो जोंहा फैथाराबाबो हाग्रा गुदु जायो नालाय बारिया नै ना आथाया जि गनानै दं नै लोगोफोर आंहा दिनैहाय नै आलुजों दाउ संनोसै सनाफोर नै दाउ जोख्लि दैहांहांमोन आरो नै जि मेजेम मोदोम संनोसै लोगोफोर आलुजों दाउ संनोसै लोगोफोर आं दा आलुखौ एवथ्रमनानै लाग्रोनोसै दाउआव होनो थाखाय लोगोफोर आङो आलुखौ जि मोजां एवथ्रमग्रोनानै लाबाय आरो दाउआव हरनो थाखाय नै आलु एवथ्रमनाया जाबाय सनाफोर लोगोफोर आङो दा दाउखौ एवनोसै आलुखौ खांनानै लाबाय आरो नै दाउ एवनोसै लोगोफोर सामब्राम फानलु एवनाया जाबाय नै आं दाउ बेदर होसनसै संनो हानानै नै आंना फिसाजोआ संनो बिगासिनो गावहाय गावहाबो संनोनो नै दाउ एवबाय लोगोफोर आलुजों दाउ दाउ लकेल नै मामिया जोंना दाउ एवनो मोनैनि रागा जोंगासिनो नानि सियाया ओरैबायदि ओंख्रि संनो लुगैयो सिख्ला गोरा जाथारबाय सनाफोर आंना आलुजों दाउ फ्राया मोनबाय बरिया टेस्टि गोथाव जाबाय नै आलुजों दाउ लकेला मोनबाय सनाफोर ओरैबायदि गोथाव संबाय आंहा दिनै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा नै आलु दाउ नै दालि जल